बाजै फैसालिया अबाव दं बाजै फैसालिया आलाय सिलाय जादों नामा बाजै फैसालिया आलाय सिलाय जादों नामा बाजै फैसालिया जुदि आलाय सिलाय जादोंबा आं अनसायगोन आं दं आं अनसायगोन बाजै फैसालिखौ नांगौ जादों आंनि थाखाय बाजै फैसालिखौ आंनो थाखाय नांगौ जादों सासे मानसिया फैसालिनि सायाव भिडिअ बानायदों आरोना फैसालिया जुदि गोदाव सोराव जादोंबा आं लागोन बिदि होननानै ओमफ्राय फैसालिखौ जों दाबो आपडेट मोनमाराखै सिगांनि हौवाया लाफिनदों ना बै इउएस आव खारबाय ना इउएस नि बे गोसथोनायजों थांफिनबाय गोबां मानसिफोरा मिन्थिनो लुगैयो आरोना जेब्ला बियो खारदोंमोन बै समाव मानसिफोरा गोबां भिडिअ बानायदोंमोन नागिरदोंमोन ओमफ्राय जेब्ला फैफिननायखौ मिन्थिदों होमबाना रावबो भिडिअ बानायासै आरोना बेखौ रावबो लोगो हमासै आरो भिडिअ बानायनानै रावबो खिन्थायासै बिनि थाखायनो जेबो आपडेट मोनाखै मानसिफोरा गोबां कनफ्युज जानानै दङ अबाव दंमारो बियो सिगांनि हौवाया लाफिनबाय नामा बेफोरबायदि होननानै गोबां मा होनो मानसिफोरा कमेन्ट हरो आरोना आंनावबो गोबां कमेन्ट फैयो इउएस आव खारनाय बे फैसालिया अबाव दङ बिनि सायाव भिडिअ लाबो आब' मिथिनो लुगैदों होननानै गोबां मानसिफोरा कमेन्ट हरो दे आं कमेन्टफोरखौबो स्क्रिनाव होनो हागोन नोंथांमोना जुदि फोथायाबाथाय नायना लानो हागोन आरोना गोबाङानो फैयो गोबां फैयो भिडिअ बानायफिन फैसालिनि सायाव मानो सिरि जाखो इउएस आव खारबाय एसेबां बदनाम जानानै खारलांबाय एसेबां बर' हारिखौ बदनाम खालामबाय मानि थाखाय दायो सिरि जाखो माबा मोनसे आपडेट होजानो लुगैदोंमोन आरोना फैसालिखौ हौवाजों थाफिनखो ना गारबाय हौवाया ना सोरबा लांबाय ना सोरजोंबा हाबा जाहैबाय बेफोरबायदि मिथिनो लुगैदों आरोना थ' बेयावनो नैबे आदाया बेबो मिथिनो लुगैदों आरोना बियो होनदों गोदाव सोराव जानानै दङबा रावबो लायाखैबा आं लागोन बेफोरबायदि आरोना थ' बियो गोबां बाथ्रा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लाबानो जाबाय आं फुल रेकर्डखौ खोनासंहोगोन सोरबा नायनो हायो हाया मोजां मोनो मोना आंखौ मिथिया नाथाय आं बाजै फैसालिखौ बिराद मोजां मोनबाय आरो आंनो नांगौ जादों बेनिखायनो जुदि सोरबा खबर होनो हायोबा आंनो खबर हो बाजै फैसालिया अबाव दं आरो आंनि प्रफाइलाव थांनानै आंनि इमेल एड्रेसाव थांनानै आंखौ इमेल खालाय आरो भिडिअखौ शेयार खालायबासो बाजै फैसालिया आंनि भिडिअखौ मोनगोन नालाय जाहाथे आंनि भिडिअखौ मोननानै जाहाथे बाजै फैसालिया आंनाव कन्टेक्ट खालायो आंनाव इमेल खालायो आंनाव जुदि इमेल खालायबानो आं बिखौ कन्टेक्ट खालायगोन ओमफ्राय बाजै फैसालिया जुदि आंजों जुदि थानो गोसोबा जुदि बिनि फिसाया जुदि बिखौ अनसायाखैबा जुदि बिनि फिसाया बिखौ जुदि बोजबफिनाखैबा लानो थाखाय आं दं आरो आं लागोन आं बिराद फसायो गुबुना जि सानो आंखौ मिथिया आरो आंनो नांगौ आं बेयावनो मोनसे खोथा बुंनि दे जोंनि बर' हिन्जावफोरखौ आं गोबां नुदों मिथिगौ ना गुबुन जायगायाव जोंनि बर' हिन्जावफोरा हौवा गारि थानाया बिराद दङ जेराव थाङो इयाव नुयो आं दा साननैसोआवनो गोबां नुदों आरोना बेफोरबायदिखौ थेवबाबो आङो सिरि थादों आं हारसिंलाय सोर सासेखौ मा बुंनो ना माबा मोनसे जुदि मा होनो हमनानै होथारनो हायोबा बेफोरबायदिबासो भिडिअखौ बानायनांगौ बेफोरबायदि आरोना थ' आं इदि आबां जाबां भिडिअखौ बानायनो लुगैया बिनि थाखायनो आङो भिडिअ बानायाखै आरोना खिन्थु आं मेगनजों नुदों नुनाया गोबां हाबा जानाय हिन्जावफोरा गथ' गथाय साब्रै साबा गोनांफोरानो हौवा गारि गुबुन सेंग्रा हौवाफोरखौ लानानै थानाय गुवाहाटि नोगोरावनो आं नुदों बेफोरबायदिखौ मेरला नुदों आङो बे साननैसोनि गेजेराव इदि दङ दै जोंनि बर' हिन्जावफोरा सेंग्राफोरा मानि थाखाय लायो बै हाबा जाखानाय हिन्जावफोरखौ गथ' साथाम साब्रै साबा बिहामजो मोनलायखानाय बेफोरबायदि हिन्जावखौ मानि थाखाय लायो सेंग्राफोरा आं नुदों गावनि मेगनजों मिथिगौना आं नुनानैबो बिसोरखौ सिरि थादों मानो होनबा आं हारसिं मानसियालाय बोरै बिसोरखौ हमनो ना बोरै भिडिअ बानायनो बिसोरनि सायाव बेफोरबायदि आं नुदों ओइ दाख्लै साननैसो आं बेरायदोंमोन जायगा अबेबा बे जायगाफोराव आं नुदों दै बिजामादै मोनलायखानायानो माने एसे फिट थायो आरोना बिसोरो बैसो जाबाय खिन्थु सिख्ला बायदि नुयो फिसाजो उन्दैयावनो हाबा जायोना बिसोरो बेफोरबायदि मानसिफ्रा इदिनो उन्दै नुयो बिसोरखौ इसोरा खिन्थु बिजामादै थाखायो फिसाजो फिसाला गासैबो दंखाजोबो ओमफ्राय बिसोरखौनो सेंग्राफोरा कम्पानियाव लोगो मोननानै हाबा लायो मानि थाखाय लानांगौ सिख्लाफोर जोबनानै थांबाय नामा नोंसोरनि थाखाय सिख्लाफोर मोनगोनथ' सासे नङा सासे बेफोरबायदि बुरि हिन्जावफोरखौ हाबा लानाङा बिराद अयनायलै जोंनि बर' सेंग्राफोराबो खायफा बै सेंग्राफोरा हाबा जाखानाय हिन्जावफोरखौ लायोना बिनि थाखायनो जोंनि बर' हिन्जावफोरा खायफा
हुआ गारनो थाखाय सम नाङा मिथिगौ ना हुवाया जुदि माबा मोनसे प्रब्लेम देखायबानो एसे जुदि जुमाय लोंबानो माबा मोनसे जाबानो हुवाखौ ब्लड गारनानै कम्पानिफोराव खारनानै थाहैयो बयखौबो बुङाखै बयबो दुखु दामोन साफा सानैखौ होनदों आङो कम्पानिफोराव खारनानै थाहैयो ओमफ्राय खारनानै थाहैनानै गुबुन सेंग्रा हुवाखौ गोसथोनानै लायो मिथिगौ ना बेफोरबायदि नुवाखै बेबो मा होनदों फैसालिखौ लागोननो बेबो इदि होनदों आरो ना थ' आरो खोनासंबाव गुबुननि खोन्थाखौ आं खोनासङा आंनि लाइफ आंनि खोन्था आं खालि बे देशनि आयेनखौल'सो उलंघा खालायनाङा बा सिफायनाङा आरो मा फैसालिखौ लाबा देशनि आयेनखौ सिफायनाय जागोन नामा जायाना मा फैसालिखौ लाबा समाज बेबस्थाया गाज्रि जागोन नामा जायाना जाया आं बोजबगोन आं लागोन आंनो हाबा लागोन आंनो फिसिगोन आङो जुमाय लोङो बे खोन्थाया नंगौ आं लेखा रोङा बे खोन्थाया नंगौ गावनो बुंनानै लाखाजोब्बाय आरो आंनाव धन थाखा फैसा गैया बे खोन्थायाबो नंगौ नुबाय गावनो धन थाखा फैसा गैया आं जुमाय लोङो जोंनि बर' हौवाफोरा बेफोरबायदिनि थाखायनो हिनजावफोरजों गागार जायो बांसिनानो जुमाय लोङो जुमाय लोंनानै न'खराव मा दं बिसि फिसाया मा जादों संख्रि बानलु दंना गैया माइरं दंना गैया बेफोरखौ खबर लाया बे जुमायाव एनि टाइम गोदोसोनानै थायोना जुमाय मोनबानो जायो बिसोरनोथ' जानाय लोंनाय सेस गारजोबो बिसोरो जुमाय मोनलोंबानो बेफोरबायदिनि थाखायनो जोंनि बर' हिनजावफोरा बांसिन खारो हौवाफोर बेखौ मिथिनानै ला आरोना गासैबो दुखु दामोन बेयावबो बेफोरबायदि मानसिखौ होनदों आङो बेबो नुवाखै गाव जुमाय लोङोनो नों बायदि जुमाय लोंग्राजों थांगोन फैसालिनि खिथु उनाव बेसेबांदि मोजां मालाय फैसा गोनांफोरा लाइनाव गोलैनानै दं थेवबाबो थाङाखै नोंजों थांगोन आमेरिकानि हौवायानो लाइनाव दं बेजोंनो थाङाखै बियो बेखौनो गारनानै फैबाय आरो नोंजों थांगोन इयो नों जुमाय फाग्लाजों आरो दंबावो फैसालिखौ आरामसे फिसिनो हागोन आरोना हागोन आं आरामसे फैसालिखौ फिसिनो माने आं फसायबाय आरोना बिदि आलाय सिलाय जास्लायस्लाय रावबो जुदि अनसायाबा रावबो मोजां मोनाबा आं दं आं अनसायगोन आं लागोन बेनिखायनो हानायमानिखौ भिडिअखौ शेयार खालामनानै जाहाथे बाजै फैसालिनाव बे भिडिअआ सौहैयो आरो दै आसोलफोर लोगोफोर अननानै आरोना बयबो फैसालिनिसिम शेयार खालायो आरो जाहाथे भिडिअखौ बियो मोनो आरो ना आं बिराद दुखु नांदों जेब्ला बियो फैफिनदोंमोन न'आव जेब्ला बियो मा होनो थगायजानानै न'आव फैफिनदोंमोन अब्ला फिसाया थारमाने बेखौ बोजबफिनाखैमोन होननानै आं खोनानो मोन्दों बा भिडिअनि गेजेरजों नुनो मोन्दों आरोना दानाथ' अबाव दं बोरै दं आंखौ मिथिया सोरनाव दं मा मावो मा खालामो बोरै जागासिनो दं आलाय सिलाय जादों नामा आं बेखौ मिथिया आरोना जुदि बोजबफिनबायबाथ' बोजबफिनबायानोसै जुदि बोजबाखैबा आलाय सिलाय जादोंबा थानो जायगा मोनाखैबा आं दं आं लागोन आं जायगा होगोन आं बोजबगोन मानोना आंबो दा पियर सिंगेल जानानै दङ दा माने आगोलनिफ्रायनो आरो पियर सिंगेलखा आङो थारमाने हिन्जाव नायाव आंनो रावबो हिन्जाव हरा नों जुमाय फाग्लानो सोर हिन्जाव हरगोन हिन्जाव नायबाबो आंनो रावबो हिन्जाव हरा बेनिखायनो आं फैसालिया जुदि आलाय सिलाय जाबायबा लानो थाखाय आं राजि आं लागोन बेखिनियानोमोन नुबाय रायजोफोर माबायदि जोंनि बर' हौवाफ्रा खायफा माबायदि मिथिबाय बेफोरबायदि आरोना जुमाय लोङोनो बियो हौवा गारखानाय हिन्जावखौनो गाव बजबनो राजिबाव नोंनाव सिख्लाफोर नों जुदि जुमाय लोङाबा नों जुदि मोजां देखायोबा गामियाव नोंनो सोर हिन्जाव होआ हो बेफोरबायदि खायफा जुमाय फाग्ला ड्राग्स फाग्ला बे निसा बुस्थु लाग्राफोरखौ बुंदों आङो मोजां जा बेफोरबायदिखौ गार मिथिगौ ना मोजां जा मोजां लामायाव फै बेफोरबायदि खालामनाङा न'खरनि मानसियाबो असान्थि जायो नोंसोरखौ नायै बेफोरबायदि गोबां दङ बेफोरबायदि मानसि मिथिगौ ना थ' लोगोफोर आं गगा मोनदों आरोना आंनि गारमाया एकदम थसेब जानानै दंमोन बिनि थाखायनो आं भिडिअ होथ'नो हायाखैमोन मुलि जाबाबो मोजां जायाखै थेवबो आङो बे भिडिअखौ बानायबाय आरोना नायनानै थानो हायैनि थाखाय थ' शेयार खालामना होबानो जाबाय थ' आंनि चेनेलाव जुदि भिडिअखौ गोदान नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो लोगोसे लाइक कमेन्ट खालामना होबानो जाबाय आरोना थ' दिनै भिडिअआ एसेनोसैमोन बाय